2011 For the first time I met her in my life. जेखौ आं सानदोंमोन आरो बुजिदोंमोन बेनि गासैबो उल्था जालांजोबगोन आं बेखौ माब्लाबाबो सानफेराखैमोन। आंनि मेगन नोजोरावनो हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआनो जादों सोमखोर प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय फैनो गोनां आबुं मोनसे सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे फैनो गोनां सावथुननि मुङानो जादों जोनोम आरो बे सावथुनाव गुबैयै फावखौ खालामदों अमर नार्जारी, राजिब ब्रह्म, धरेन्द्र ब्रह्म, कमलेश्वर बसुमतारी, बिरसिं बसुमतारी, सनाश्री ब्रह्म आरो पिटारसन ब्रह्म। डाइरेक्टेड आरो स्क्रिप्टआव दं सन्तोष बसुमतारी आरो सिंगारफोराव दं जेक नार्जारी, ननिता बसुमतारी, माया दैमारी, इन्द्रजित नार्जारी, सन्तोष बसुमतारी आरो करिय'ग्राफाराव दं सोरां बसुमतारी, काटिनाथ नार्जारी आरो प्रडिउसाराव दं मेनुका नार्जारी, ममता नार्जारी आरो निजिरा नार्जारी। लोगोफोर, बे सावथुनखौ बयबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायो जानांगौ। जेब्ला बे सावथुनखौ रिलिज खालामो अब्ला आङो भिडिअ लानानै फैगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय।